हेल' लोगोफोर आं आंनि दैमारिसिन लांथामखौ गासिखौबो बरायनायग्रोनाय थाबाय। आं दिनै क'क्राझार काटलमुरि साइ स्टेडियामाव बेरायफैदों लोगोफोर। गाबोन ISPL फुटबल बादायलायनाय फाइनाल जागोन। बे फुटबल बादायलायनाय फाइनाल जागोननि थाखाय बागुरुम्बा मोसानाय प्रिपेयार खालामदों लोगोफोर। बेखौ आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। बाहाय गासै 500 जन सुबुङा बाहागो लागोन लोगोफोर। नायलांबाय थाबानो जाबाय। टटेल 500 जन सुबुङा बाहागो लानानै मोसागोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबाय जाबाय लोगोफोर। दा बे मोसानाया जागासिनो क'क्राझार काटलमुरि साइ स्टेडियामनि सिङाव प्रिपेयार जागासिनो लोगोफोर। बर'नि कालचार, ट्रेडिशनेल कालचार मोसानाय। बागुरुम्बा मोसानाय। नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम स्केप बानायालासिनो। गासै बाहाय 500निबो बारा मोसादों लोगोफोर। बेनो जाबाय बर'नि ट्रेडिशनेल कालचार बागुरुम्बा मोसानाय। ओरैबायदि समायना नुयो। गेजेराव हाबनानै देखायनो सेस्था खालामगोन लोगोफोर। बेनो जाबाय बर'नि ट्रेडिशनेल बागुरुम्बा कालचार मोसानाय लोगोफोर। गाबोननि थाखाय प्रिपेयार खालामनाय बियो। बेखौनो होनो बर'नि ट्रेडिशनेल कालचार बागुरुम्बा मोसानाय। सारिय'फाले जेरैखिनि माने मोसानाय आरो मोसानायखौ नुनो मोनगोन नोंथांमोना।
मोसानाया जोबनायनि लामायाव फैबाय लोगोफोर बेखौनो नायलांबाय था जोब्बाय लोगोफोर मोसानाया मोसाखांनायनि उनाव बिसोरो गावबा गाव जायगायाव थाहैफिनजोब्बाय